साइज नुखादों सिन्था खालायनाङा जि गोजा गोजा नुबाय नै हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थाबाय स' आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ स' दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोंहानाव आलासि फैनो नागिरदों आइनि बिनानाव आरो आइनि बिनानावनि फिसाजो बिहामजो बिसोरो फैगोन आरो जोंनाव माने आंखौहाय जाहोफैनो नागिरदों लोगोफोर आरो बेजों लोगोसे बेलेग आलासिबो दंबावो आं बारा सिनायनाय लाङा लोगोफोर स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो लोगोफोर दा आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै नैबे ना फ्राय नाखौ फ्रायबो जागोन आरो थाइगिरावबो होगोन लोगोफोर बेयो जाबाय दाउ बयलार ओमफ्राय आलु नै बिथिंजाय आंना बिखुनजो आइनि बिनानावफ्रा संगासिनो बिबोनांफोर आइनि बिनानाव बिखुनजोफोरा संनायनि लाहार फाहार खालामगासिनो नै बिथिंजाय साराया जा गोसोमनायसो जासिगोन नै बे दालि जहल ओमफ्राय बेयो पटल आलु जोगोनार बेखौहाय मा होनो हांसोआव होगोन लोगोफोर बेया हांसो बेदर लोगोफोरनि जि गोजा गोजा नुबाय नै दंबावो आरो गोदान मासे दंबावो गैला बेखिनिया दंबावो प्रेसाव नै बिथिं दालि संदों मोनसेयाव ओमफ्राय मोनसेयाव थाइगिरजों नाजों संदों साखिदो मोजां नुवाखै बेसेबां मोजां नुला बेखौसो नांबाय बेखौनो बाबगोन होनलाबायोना चिकेन हादों नोगोर गिलिर मा बुस्थु लाजिदों माखौबा बोरो नायनो आङो माखौ लाजिदों बोरो लाजिलायबावो नोंहाबो इउटुबारानो लाजिबाय नामा नै बेबो फेमिलि मोनसे बिसोरबो आंखौ जाहोनो फैदों लोगोफोर जाला निमक लादोंमोनथ' दहाय ए
Haluan nang wik mak. Jangan babu sinai. Jangan babu bespo. Mane tu bisa mau itu. Kau dulu dari kelab nang lagi. Oh kita larang kamu mulai. Larang nomor nala tu. Ui, lấy khăn khỉ. Lấy khăn khỉ. Mang đừng. Ông hôm nay đang ăn nữa. Hả? Hả? Ui. Nào lấy. Đời nào lấy nó không mắc khai đơn. Ơi. Ôi. Ôi. Mua bên lấy nè. Ơi, nào lấy. Nào. स' लोगोफोर आं दा ओंखाम जानोसै लोगोफोरनि ओंख्रिया बिसोरनो जोंना हांसो जोगोनार आलु आरो बयलार आलु ना भाजा नाजों थाइगिरजों दालि जहल बेफोरनोसै आरो स' भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो